हेलौ लोगोफोर, फिन खेबसे बरायलायबाय आंनि नैबे फिसा फेमिलियाव। लोगोफोर, नोंथांमोना आंजों नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, आं दिनै नगावआव फैदों राज नायनो होनना। लोगोफोर, दिनै माने सिंगार दङ मरमिता ना मा सिंगार दंनो लोगोफोर, बेखौनो नायनो थांगासिनो। लोगोफोर, नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो लोगोफोर, नोंथांमोननि खबरा माबायसा? लोगोफोर, आंनि खबराबो जोबोर मोजां नोंथांमोननि अननायनि गेजेराव। लोगोफोर, आरो फेसबुकआव नायदोंबा फेसबुकखौ फल' खालामना थांबानो जाबाय, इउटुबाव नायदोंबा इउटुबखौ साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय। लोगोफोर, दानिया फुजा थिलि मोनफैबाय, ओरैनो दसे बेरायनोसै, मुक्ति सुक्ति नायनोसै। लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे। भिडिअखौ मोजां नुबाथाय शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव राज जायो जाया? लोगोफोर, कमेन्ट खेबसे फोरमायबानो जाबाय। नैबे मुक्तिफोरा बरिया साजायदों। लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे भिडिअखौ। नोंसोरो हावलिनि राज नायफेरबायना नायफेराखै? लोगोफोर, हावलिनि राज नायफेराखैबा एबार नायनो फैबानो जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना माबोरै नायना थांबानो जाबाय। लोगोफोर, हावलिनि राजखौ, लोगोफोरा हावलिनि टिकेट मोनदों मोनाखै कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोफोर, एबार मिना बाजाराव फैलायबाय। नोंथांमोना मा मा ओंखारदों आं बेखौनो दिन्थिनो नाजादों। बेनि उनाव गायकखौ दिन्थिगोन लोगोफोर आङो। थुदो बिदिबा लोगोफोर, गायकखौ नायना मिनि ब्लगखौ फोजोबथ'नोसै लोगोफोर।